नङा बियो जोंनि बयनिबो मोनसे एकदमबारे गिदिरथार मोनथाय जे गावनि दैदेनगिरिखौ गावनि बिजाथिखौ गाव सायख'नो गावनि गोसो बायदिनो सोर पार्टीखौ सरकार दाजानो लुगैयो आरो सोरबायदि सुबुंखौ गावनि थान्दै हिसाबै दैथायहरनो लुगैयो बे मोनथायखौ माने मालाबाबो नागारनानै लानो नाङा जोंनि जिथु जों मोनथायनि बाथ्रा बुंबाय थायो गणतन्त्र बेनो बयनिख्रुइबो देरसिन मोनथाय आरो जों जिहेतु गणतान्त्रिक हादोरनि मोनसे डेम'क्रेटिक हादोरनि जों नोगोरारि गतिके बे डेम'क्रेटिक हादोराव बिसायख'थियानो बयनिख्रुइ देरसिन मानो होनना बुङोब्ला बिसायख'थिनि गेजेरजोंनो जोङो दिनै बड'लेण्डनि खुंथाय गोहोखौ सोरनिबा आखायाव होनो नागिरदों ओंखायनो बेवहाय बयनिबो माने जिथु भूमिका रल बा भाव बियो जोबोद गोनां ओंखायनो बयबो भट होनांगौ बिटिसिनि मानसिया जुदि बायहेरायाव दङब्ला बिथांमोनाबो फैनानै भट होनांगौ आरो भट होयिया जाहैबाय सुबुंखान्थिनि बेरेखा हाबा जायो जों भारतनि नोगोरारि हिसाबै जुदि गावनि दायित्वखौ मावफुङा माने सरकार दानाय बिजाथि सायख'नाय आरो बेवहाय जुदि जोङो जोंनि माबाखौ लाखियाब्ला जों आसलते गावखौनो सासे गणतान्त्रिक हादोर भारत बायदिनि माने नोगोरारि होननानै लानाया जोंनि थाखाय माने बेयो मोनसे आरजाथाव बाथ्रा नङा बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो जे जों बयबो गावबा गाव साननाय बायदि जायखिजाया पार्टीखौ सायख'नानै जायखिजाया सुबुंनो भटखौ होनांगौ जाहाथे जोंनि बड'लेण्डखौ सालायनो थाखाय जोङो माने मोनसे सरकार दानायनि बेबस्थाखौ खालामना होनो हायो आरो जोङो गाव गावनि पसन्द बायदियै साफा साफा बिजाथिखौ दैथायहरनानै गावनि जायगानि दावगानायजों लोगोसे बे बिटिसिखौ खुंनायनि बेलायाव जाहाथे मदद खालामनो हायो